मोनथाम राननानै थादों बाहाग मोनथाम बिसोरो फिथाइया थाइसेल' बाहागा मोनथाम रानदों गोथां गोथि जावजानानै फंसेबो उत्तर होफिननो हायिआनो बे फोरमानबो गावनिख्रुइ पावारफुलसिन व्यक्ति नैबे भारत देशावनो गैया जाहैबाय आंखौ गावसोरनि टेरिटरिनि सिङाव हाबनो होआ माने मुतকৈ पावारफुल মানুহ এই ভাৰতত কোন আছে মোৰ এটা ফোন প্ৰমোদ বড়োৰ তাত যায় এটা ফোন হাজামা মহিলাৰ তাত যায় खुलुमबाय हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो फिन खनसे आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय दिनैनि टपिकआ एसे आलादा जागोन जिहेतु नोंथांमोना खोनाबाय थादों जोंनि माहारिनि फारसे जोंनि दल संगठननि फारसे गुबुनफोरा गोबां नङा गोबांनिख्रुइबो आरो गोबांसिन नारसिननाय नेवसिनाय आरो गादबनायखौ जों नुयो खोथायानो बेनो जाहैबाय जे सासे आसामनि बर्तमाननि समावहाय चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे दिनै आगसि आगदा आखाइजोंहाय आङो फन हरनानै बिथांमोनखौहाय माने गावनि आखाइ मुथियाव लानो हायो होनना बुंनाय बाथ्रा बिथाङा आसामिस रावजोंहाय बुंदों बाउ फालेदि आग फालेदि मैं फन करिलेव माने गावनिख्रुइ पावारफुलसिन व्यक्ति नैबे भारत देशावनो गैया जाहैबाय नाथाय जोङो एसे फावसायनानै 5 बोसोरखौ दानख'नानै उननि एसे फ्लैशबेकआव जोङो नायोब्ला जोङो नुदोंमोन जे बिथाङा राजुहुवा मेल मिटिंआव बुंनो गोनां बाध्य जादोंमोन जे आंखौ सासे व्यक्तिया ओरैबायदि नासयदों आंखौ गावसोरनि टेरिटरिनि सिङाव हाबनो होआ बिटिसिआव हाबनो होआ माने थोंजोङै बुंबाय आङो दा ओरैबायदि परिस्थिति नाथाय दिनैनि समाव बिथाङा बबेनिफ्राय एसेबां गोहोखौ मोनखो जे बिथाङा दिनै बुंनो हाबाय जे आंनि आगसि आगदा नैबे सानैया होननानै दिनै बुंनो हानाय गोहोखौ मोनबाय किन्तु बर्तमान जोङो बुंनांगोन प्रेजेन्टआवहाय गभर्नमेन्टखौ सोर सालायदोंमोन आरो सोरजोंहाय लोगोआव थाना सालायदोंमोन बे बाथ्राखौ जोङो स्पष्ट बुंनांगोन दिनै इउपिपिएल हानजानि जाय बिथाङा गावखौ मोनसे समनि दैदेनगिरि माहारियारि आफादखौ सामलायग्रा व्यक्ति हारिखौ खौसेथि खालामग्रा दिनै बर'फोरनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बिथाङा जे मोनसे थांखि लादोंमोन किन्तु बिथाङा बे थांखियावहाय फेलें जादों आरो जायनि जाहोनाव जों दिनै नुबाय दिनै बिथांमोननि गोबां दैदेनगिरिफोरा सोरबा एमएलए जादों सोरबा इएम जादों सोरबा एमसिएलए जादों सोरबा मिनिस्टार जादों किन्तु बिथांमोना दिनै मिडियानि गेजेरावहाय लाथिख' महरै दिनै गसंदों दिनै बिथांमोना पृथ्वीराज नारायण देबमेस बायदि व्यक्तिजोंहाय सोंखारि जानो गोनां जादों बिथांमोना दिनै दुसि हमजादों दिनै सोरबा कंग्रेसनि आइजोआ फैनानै बिथांमोनखौहाय ओरैबायदि माइगाब जुजाय खालामनानै रायगासिनो दङ किन्तु बिथांमोना बेनि फारसे उत्तर होनो हाया लाज पाব লাগে एक्चुअली यूपीपीएल দলৰ এজনে সম্মানীয় বিধায়ক হোৱাৰ পিছতো হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আপোনালোকক যেনেকৈ ৰাজহুৱাভাৱে অপমান কৰিছে এই কথাটোত আচলতে यूपीपीएल দলে লাজ পাব লাগে আৰু তাৰ পিছতো হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া কেনেকৈ ক'ব পাৰে যে সোঁহাতে বাওঁহাতে মই यूपीपीएल আৰু বিপিএফক লৈ সমানে খোজ কাঢ়িব পাৰো মানে মুতকৈ পাৱাৰফুল মানুহ এই ভাৰতত কোন আছে মোৰ এটা ফোন প্ৰমোদ বড়োৰ তাত যায় এটা ফোন হাজামা মহিলাৰ তাত যায় তাৰমানে আৰু কি পাৱাৰ লাগে কওক দ্বিতীয় ফোনটো অমিত শ্বাহ 4 নম্বৰ ফোনটো কংগ্ৰেছ তাৰমানে মুতকৈ পাৱাৰফুল মানুহ এই ভাৰতত কোন আছে হয়তো ভিতৰুৱা কথা এটা গম নাপায় হৌ এদিনা প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ সেকেন্ড ইন কমান্ড প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ পিছতে যিজন মানুহৰ স্থান ইউপিপিএল দলত ইউপিপিএল দলৰ সাধাৰণ সম্পাদক জেনেৰেল সেক্ৰেটাৰী ৰাজু নাৰ্জাৰীয়ে কৈছে যে ৰাজহুৱা সভাত ইউপিপিএল দলৰ জেনেৰেল সেক্ৰেটাৰীয়ে কৈছে যে বিজেপিৰ ইন্টাৰফেৰেন্সৰ কাৰণে বিজেপিয়ে নাক ঢুকুৱাৰ কাৰণে বিজেপিয়ে যতে ততে অংকত আউল লগাই দিয়াৰ কাৰণে শান্তিমতে ইউপিপিএল দলে চৰকাৰ চলাব পৰা নাই বিজেপিৰ কাৰণে বিজেপিৰ হস্তক্ষেপৰ কাৰণে
UPPL দলে শান্তিমতে বিটিচিত সরকার চলাব পৰা নাই এইটো ৰাজু নাৰ্জাৰী কোনো অন্যান্য সদস্য নহয় UPPL দলৰ জেনাৰেল সেক্ৰেটাৰী কেন্দ্ৰীয় সাধাৰণ সম্পাদকে তেওঁলোকে দলীয় ৰাজহুৱা দলীয় তথা ৰাজহুৱা সভাত ঠিক আছে মই এটা কথা এওঁলোকে অকল UPPLক এই অৱস্থাটো কৰা নাই পৃথিৱীৰাজ এওঁলোকে AGPকো এই অৱস্থা কৰিছে এওঁলোকে গণশক্তি শেষ কৰি পেলালে আজি AGP দলটো চাওকচোন তেওঁলোকৰ নিজৰ মাজতে খোৱা কামুৰা হৈ শেষ হৈ গ'ল दिनै बेखौनो सावरायगोन जे दिनै बिथांमोना लासिं सिं जादोंना जायाखै बिथांमोना मोनथिगौ नाथाय जोङो रायजो राजाफोरा नायनानै नुनानै ओरैबायदि लाजिदों आरो जितु लाजिथावना बाथ्राखा बियो जे दिनै लरेन्स इस्लारि बायदि सासे एबसुनिफ्राय फैनाय गोख्रों दैदेनगिरिया दिनै पृथ्वीराज नारायण देब मेस बायदि बिथांजोंहाय सोंखारि जादों मेडिया एंकरजोंबो जावजाबाय कंग्रेसनि सासे आइजोजोंबो जावजाबाय दिनै UPPLआ बबे गन्थं मोखांखौ लानानै दिनै बिथांमोनखौ गावनि एलाइ पार्टनार बानायनानै सरकार सालायदों दिनै बिथांमोननि जेनेरेल सेक्रेटारियानो दिनै खुद BJPनि थाखाय जोङो मोजाङै सरकार सालायनो हायाखै होननानै बुंसेयावबो बिथांमोननि गन्थङाव दै हाबाखै बिथांमोना लाजियाखै दा बेफोरबायदिजों आं सानो जोंनि माहारिखौ खावलायो जे सांग्रां जानाया गाहाम बिथांमोना लोरबां दुर्बल बिथांमोना कमप्रमाइज जानाय बिथांमोना मोनसे बान्दोजों खाजानाय बेनिखायनो बिथांमोना बेनि फारसे बुंनोबो हाया साहसबो गैया रायजोफोर साहसबो गैया आरो बिथांमोननि दैदेनगिरियानो ओरैबायदि लोरबां जाखाबाय बाखि खोथाखौ जोङो बुङाबाबो मुं लायाबाबो जासै दिनै सोरबाया गावनि आखि आगदा लानानै जुदि सालायनो गोहो मोनदोंब्ला बे निश्चय दिनै बिथांमोना बिथांमोनजों एलाइ पार्टनाराव जानानै दिनै सरकार दानानै 5 बोसोरखौ जोंनि थाखाय मोनसे सिमां मोगथां खालामना गालांनायानो जोंनि थाखाय दुखुसिन जारिमिन हिस्ट्रियाव लिरजानांगोन बे जिनिसा जे दिनै सोरबाया बड'फानि मुं लानानै गुन गायनानै दिनै जोंखौ थेर बेथेर खालामबाय 5 बोसोरखौ दिनै नस्थ' खालामबाय ओरैबायदि मोनसे थासारि दिनै लरेन्स इस्लारिया दिनै बुंजादों बेनि सिगां आगु जोङो नायोबा साननैसो सिगां फेरेंगाया जायनाखि गावजों गावबा मोसा बायदि बिथाङा नेरलायनो हायो नाथाय बिथाङाबो बै पृथ्वीराज नारायण देब मेसजोंहाय गोथां गोथि जावजानानै फंसेबो उत्तर होफिननो हायियानो बे फोरमान आरोबाव दिनै बिबिदाय बायदि माखासे बिबिदायखौ सोमोन्दै जाथायनि फारसे दिनै बेरखांदों बेनि फारसे बिथांमोना दिनै राजुहुवा भाबै बेखौ फोसावदों माने बे मा इसाराया स्पष्ट रायजोफोर जे जोंनि फारसे बिथांमोना थोंजोङै आसि थुदों दिनै बिथांमोना सोरनिबा नारसिननायाव खौसेथिनि मुंखौ लानानै दिनै राजखान्थिनि जे मोनथायखौबो खोमानो थाखाय बिथांमोना दिनै बेफोरखौहाय गनायदों दिनै राजखान्थि भाबै जों जे मोनथायखौ लुबैयोमोन दिनै बेखौबो खोमानो थांगासिनो दं बिथांमोननि जे हरजन्त्रखौ बुजियैयाव बिथांमोना बुजिनानैबो मानि थाखाय एथ'ग्राब माने डमिनेटेड जानानै थाखो जे दिनै सासे चिफ मिनिस्टारा बावैसो सिगां जाय बिथाङा गोबां बायदिसिना टाडा केसजोंहाय लोब्बा थानाय बायदिसिना माने एक्टजोंहाय सोमोन्दो थानाय दिनै बिथाङा ओरै बास्लायलाय दिनै बे व्यक्तिया CM जाबाय बे व्यक्तिनि फारसे जोंहा मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा गोबां बायदिसिना बाथ्रा बुंदोंमोन सोंखारिदोंमोन दिनै बिथांजों आखाइ हमज्लायनानै दिनै सरकार दाबाय दानानै दिनै बिथाङा जिगाब रायजाबाय दिनै आरोबाव ओरैबायदि सासे EM खौ सामलायनो हायि नै बेफोरनो फोरमान रायजोफोर दिनै UPPL दोलोआ जोंनि थाखाय आनफिटेड दिनै UPPL दोलोआ जोंनि थाखाय प्रपार नङा बेयो मोनसे गाव सार्थनि व्यक्तिगत डेभेलपमेन्टनि थाखाय परिबर्तननि स्ल'गान गायनानै दिनै जोंखौ मोनसे खोमसि जोङो 5 बोसोरखौ बेसेन गोसा समखौ खोमाना लानो गोनां जाबाय रायजोफोर नोंथांमोना बुजिना मोनगोन रोखा मा इसारा होगासिनो दं दिनै बिथांमोना जोंनि फारसे अपेन खुलायै बायदिसिना बाथ्रा बुंनो हायो दिनै सोरबा UPPL हक सोरबा BPF हक खिन्थु जोंनि हारि जोंनि जाथिनि फारसे बिथांमोना बखिनाय माने जोंनि फारसे दुसिनाय माने जोंनि फारसे बिथांमोननि नोजोरा जोबोद गाज्रि नाथाय सम थासेयाव बिथांमोना बे खोथाखौ बुजियानो जोंनि मोनसे गोरोन्थि 2020 मायथाइयाव BTR एग्रिमेन्टनि समाव बिथांमोना बे सुजुगखौ मोनदोंमोन 17+11 खालामोबा जोङो एबसलिउटनि बारा जोङो मेजरिटि मोनखानानै दंमोन जिहेतु जोङो सरकार दानाया दिनै जोङो जोंनि फारसे सोरबा आसि थुदोंब्ला बै भुलनि थाखाय बै गोरोन्थिनि थाखाय दिनै बे जादों होननानै आं सानो आरो दिनै फिन खनसे बिसायख'थि सेराव
दिनै बिथांमोना खौसेथिनि मुं लानानै दिनै जोंनि गेजेराव आरोबाव डिभिजन लाबोनो सानखौ लानानै राजखान्थि खालामनो हाया जिहेतु जोंनि जि काउन्सिल बेवहाय बयखौबो हारिमु बयखौबो जाथि संगठनखौ लानानै जों मोनसे राजखान्थि हान्जायाव जों आगान सुरदों जिहेतु जों बयखौबो लाफानानै मावनांगोन नाथाय बेनि गेजेरावनो पलिटिक्स जितु होनदों पलिटिक्सखौ बुजिनांगोन ओरैनो सा साज्रां जाथि मोनसे खौसे जानांगौ होननानै राजुवा हिसाबै बेबो गावनि भाषाजों नङा गुबुन भाषाजों बुंथिनानै दिनै सोरखौहाय प्रमान होनो नागिरदों दिनै जोंनि फारसे खौसेथिखौ नांगौ नाङा होनाखै खिन्थु खौसेथिखौ दिनै जोङो बेबायदि राजुवा भाबै फोसावनानै जोङो मालाबाबो खौसेथि जानायनि लामायाव थांनो हानाय नङा आरो राजखान्थि हिसाबैथ' बे जाथारनाय नङा बेनिखायनो बे नंखाय बिथांमोननि जे बुंनाय राव बे आं सानो सोरनिबा नारसिननाय सोरनिबा षड़यन्त्र बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों जानांगौ जिहेतु जोङो जोंनि गेजेराव रोखा फोरमान दङ थांनाय एमपि बिसायख'थियाव दिपेन बर' सारा गोथां गोथिनो जोंनि बर'नि फारसेनो बिजाथि बेलेगखौ सायख'नानै गोथां गोथि भट बिनानै बर' रायजो राजाफोरखौ बेयाव होनानै दिनै बिथाङानो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक 6 शिड्युलनि सोमोन्दै बायदिसिना बाथ्रा बुंलांबाय दिनै बायदिसिना बुंलांनायनि फारसे जोंनि इन्टेलेक्चुयेलफोरा जोंनि सिनियर सिटिजेनफोरा बेनि फारसे जुदि गाथेदोंमोन बेनि फारसे समाधान जानांगौ होननानै बिथांमोना बाथ्रा लाखिगौमोन मोजां थासारि नङा रायजोफोर बेनिखायनो आं सानो सानै हनै नैबे बारनि बिसायख'थिखौ नोंथांमोना बारहोलांनांगौ जिहेतु दिनैनि समाव जों नुदों स्पष्ट बबे दोलोआ गोख्रों जागासिनो दङ जिहेतु मोनसे दोलोनि नेहाथारि बिथाङानो निजेनो बुंबाय केन्द्रीय समितिनि नेहाथारियानो बुंबाय जे जों दिनै बिजेपि हान्जानि थाखाय जोङो मोजाङै सरखार सालायनो हायाखै होननाय बाथ्राया बे सैथो रायजोफोर बिथांमोना गादब जादों नेवसि जादों आरो बिथांमोना दिनै लोरबां जादों डमिनेटेड जादों बेनि थाखाय बिथांमोना दिनै बेनि बारगा मावनो हायाखै आरो मावदोंब्ला बिथांमोना माबा मोनसे फान्दआव गोग्लैनानै दिनै किसुमान बाथ्राखौ कमप्रमाइज खालामनो गोनां जादों आं नैबेखिनिखौनो बुंगोन आरो आं नोंथांमोननो दिनै डे 3 नि नैबे माखासे प्रजेक्टनि सोमोन्दै आरोबाव सावरायबावगोन गोजोन्थों लोगो मोनसिगोन नेक्स्ट वीक इनस्टिट्यूट बाय आंबा बिराद गाबफ्रावलायग्राबो दङ जोंथिंजाय आयु फिसाखौ आनलायग्रा दंथारो हिनजाव रासि नालाय बेयो बुंबाबो गावखौनो लानानै बुंनाय जायो ओमफ्राय एखमबा बुंनोबो बायो आरो भिडिअ रेकर्ड खालामबाथ' जाथिखौल' नांहैयो ओमफ्राय ना जिंलाबायदों सोरबा खालामनो थाबा होननानै जाय हक बेनि जाथि बंश रावबो दंजों गैया खामफ्लाय दोखो दोखो जेननाय नालाय खुंग्रियावथ' हाबनो हाखाया आरो हरै थांबोना हाबनो हासिनलाबो दिनै नङा होमबा गोदो नोंसोरबादि थानाय सापर्ट खालामनाय एथ' मेजरिटि थानाय गागु गागु बिथांमोन थानायावनो खामफ्लाया बे जायगायाव देरहायाखै नोंसोरखौ गारनानै थांनानै बोरै देरहाहैगोन बेलाय खोथाया बेना आरो बेजों गासिबो थांफानांगौ खोथामोन आंबोमोन थांफानांगौ लिस्टआ दा बेजों थांफायाखै माने जायफ्रा थांदों आरो बेखौ जों बुंनांलाया बयबो मोनथिलायगौ सोर केटेगरिनि मानसिया थांदों जों मोनथिगौ बिसिना उल्थां फाल्थांजोब ओरै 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 मोनथाम राननानै थादों बाहाग मोनथाम बिसोरो फिथाइया थाइसेल' बाहागा मोनथाम रानदों दा बेखायनो बे दिनाव बेहा बे जायगायाव आं सानदों जायगा मोननाय नङा जेरोखोम आवगायाव जेनदों बे सिस्टेमाव हयथ' जेनगोन आरो बे जेननायनि लोखोना आं खोनागासिनो वहाँ मत जाना बिस्रा होनदों बाहेरानिफ्राय फैनाय मोनसे वहाँ मत जाना साहा लोंनो नागिरदों दखानदारा वहाँ मत जाना बिदिनो दा बेफोरबादि जोंनि गेजेराव सोलियो दा बेफोर थासारिया सोर खालामदों दहाय होनाखै होनबा लेबार मानोबाबो माला गाननांगौ साहा दखानानो जा अबा दखानानो जा गावसिनि मानसिनाव जानांगौ हा बेफोरबादि गाज्रि मोनसे समाजाव बे इउपिपिएलआ खालामना खालामाखै धोरोम बिभाजन खालामनो नागिरदों जोंनि समाजखौ थासारिखौ गुबुंले खालामदों इउपिपिएलआनो गावजों गाव बिदा फंबाय सैलाय खालामदों इउपिपिएलआनो दा ओंखायनो जों बे थासारिखौ जोङो मानो नांबाय थागौ जि समाव जोङो मोजां परिबेस दानानै रांखान्थि राजखान्थि अबस्था बेबस्थाया जोंहा ग्रें ग्रें बै बिपिएफ थानाय समाव हाग्रामा सरकार समाव जोंनि थासारिया मामोन आरो दानि थासारिया मा जानो नागिरदों निश्चय रायजो राजाफोरानो मोनथिगौ जोङो बेबायदि थासारिजों थाबाय थानो ना फुराना बै जोंनि मोनसे गारबोनाय परिबेसजों जों थानो बेखौ रायजो राजाफोरानो सिन्था खालाम